खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। क'क्राझार CIT नि सावराय नब्लाङाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गोदानै दाजानाय बिटिआर सोलोंथाइ खान्थि रेबगं रोंग'सा आफादखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'। बिथाङा बड'लेण्ड मुंख्लं नखरनि आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारी खौरां मेल खालामदों। टकिय' अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोननो हानाय लाभलिना बिथाङा अमा बेदर जानो मोजां मोनो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सफाराम बरगयारी कलेज इउकनि खाथानि आगुनि मावग्राफोर आरो गरमेन्टिं बडिफोरखौ लानानै माखासे गोदान गरमेन्टिं बडि सायख'दों। बिसायख'नाय हाबाफारियाव आफादगिरि महरै डिआर सोरां ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मिर बिजित ब्रह्म आरो मिसेस गिसना बगलारिखौ लोगो आफादगिरि हिसाबै सायख'नाय जादों। रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो बिटिआर सरकारा नारसिनगासिनो, नाथाय आयेनखौ रावबो नेवसिनो आरो बारायनो हाया बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि CM प्रमद बर'आ।